लोगोफोर आंनि आरो मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। दायो आङो टाउनाव थांनो नागिरदों। बाबुनि ब्लाड रिपर्टफोरखौ मोनगोन दिनै, ओमफ्राय लानानै डक्टरनियाव देखायनो नांगोन। माने थायरयडआ बाबुनिया आगोलाव एसे बारा दङमोन, बेखौबो खेबसे नायबावनो होदों। आरो माने डक्टरा एसे माखासेयानो ब्लाड परीक्षा खालामनो होदोंमोन, बेखौबो माने रिपर्टफोरखौ दा लानानै देखायनोसै। ओमफ्राय लोमजानाया बांद्राय मोजां जायाखै, माने खर'आ साबाय थायोनो आरो मानसिया एसे दुरबल जादों। दा गरमाबो ओरैबायदि गरम, सान्दुङा बिराद गोसाथार आरो बेनिफ्राय स्कुलावबो थांनो हायासै दिनैबो। माने फुङावनो दुगैदोंमोन स्कुलाव थांनो होननानै, खिन्थु दुगैखांनानै खर'आ साबायनो, बेनिखाय माने स्कुलाव थांनो हाला होननानै दा लांनाय जायासै आरो दा बेलासे टिउसनाव लांसिगोन। बाबुनि मुलिया नै जिम माखासे, ओमफ्राय डक्टरनि स्लिपा बेनो, नै ब्लाड परिक्षानिया नै बेनो, बेखौ देखायनो नांगोन आरो दा रिपर्ट लानोबा। ओमफ्राय नै उत्तम ब्रह्म, जोंहानि बाबुनि नामा उत्तम, नोंथांमोनाथ' मिथियाना। ओमफ्राय नै मुलिया जि माखासे लिरदों आरो ओमफ्राय दा जाबायनो थादों, सब टेब्लेट गोजा आरो सिराप गैया। ओमफ्राय नै डायग्नोस्टिक लेबरेटरियाव होदों आरो ब्लाडखौ बेयावनो लाहैनोसै दा। ब्लाडखौ बेयावनो होदोंमोन, दा रिपर्टखौबो बेयावनो लाहैनोसै। बाबुनि रिपर्टआ बेनो, ओमफ्राय नै थिंजायबो दङ आरो नै खुसेर रोसि लाना फैदों। बाबुआ माने लोंनो लुगैदों होननानै मैयाबो बुंदोंमोन, बेनिखायनो लानानै फैबाय। आरो दा ओंख्रि गैया नालाय आइबो दङ, फाथो गोरलै लानानै फैदों आरो पटल लाना फैदों। बाबुनि थायरयडआ नर्मेल जाबाय, दा माने हिमग्ल'बिनासो एसे खम दङ। आयरनफोरखौ जाहोनो नांसिगोन आरो आयरन गोनां मैगंफोरखौ जाहोनो नांसिगोन। ओमफ्राय नै बाबुआ दा टिउसनाव थांगोन दे आबा। नै खुसेर रोसिखौ लोंनोसै। गोदै खुसेरा अखा मोनाखै नालाय, अखा हायाखै, गोदै जादों आरो पानि खाबि खुसेर रोसि लोंनानैसो दै लोंबावदों आइया। मा जाखो बिनिया? फाथो गोरलै बयल खालामदों, थावजों एवाखै, बयलसो खालामदों। आरो बेथिंजाय दाउ लकेल फिसा एवबाय थादों। आलु होआ, माने बेबायदिनो भाजा गोरान बानायगोन दै एसे होनानै। बाजै लोंहानिसो दाउआबो, न'आवथ' दाउआनो गैया जोंहा। बाबुआ लोमजाबाय थानायखाय हरदों आरो फिसा मासे, ओमफ्राय आइबो फैदों नालाय बेनिखायनो हरदों बाजैया। आरो खांख्राइखौ बाथोन बानायगोन, नै सावनानै दोनबाय, बानलुखौबो सावनानै दोनबाय, बाथोन देनोल'सो नांसिगोन आरो हलपाय नैया फाथो गोरलै ओंख्रिया मोनबाय। आरो बै आइखौ खांख्राइ बाथोनखौ देनो होदों आरो एसे इजि जाथों होननानै। दा आं बाबुखौ टिउसनावबो लांनो नांगोन नालाय, 1टा जाबायानो, 2:30 लांगोन आङो। जे याद दिबा है उलाय दिबा लागोन। नै दाउ बेदर भाजा खांसेयावनो होदो दे। दाउ बेदर
आरो खांख्राइ बाथोन। बाबुनो बहा होगोन नों प्लेटावनो ला फालौ गोसाना। दा आंबो ओंखाम जानोसै बेयावनो जिरायनानै जानोसै आरो ज'हेनो। ओमफ्राय नै बिसोरनिया जाखांसिगोननो आंनिया दासो। आं बिलाइखौबो लादों नै माने मस्ला नांना दङना बेखौ जासिगोन आरो आङो। दा बाबुखौ टिउसनाव लांनो रेडि जाबाय। बाबुआबो नै ओंखारखांबाय। क्लासाव थांनो हायासै आरो ना बाबा दासो टिउसनाव। ओमफ्राय 2:30 जाबाय दा 3टानिफ्राय लासिगोन टिउसनखौ। मोनहैगोन आधा घन्टायाव। दा माने सान्दुंआबो जि गोसाथार दाबायदिबा माने बिराद गरम जायो आरो फुंनिसाय बेलासिनि सान्दुंआ एसे बांद्राय जायो। स्कुलाव नै टिउसनाव जिरायबाय थादों। बे सासेयानो स्कुल बन्द जानायाव बेमारानो जाबायमोननो आरो ओमफ्राय स्कुलाव फैनानैसो बेमारा हामबायनो। ओमफ्राय माबा मा होनो स्कुलाव फैबा माने मिनिनायजोंनो बेमारा हामलाङो आरो मुलिया स्कुलावसो दङ। बिदिबो दङ नै ओइ नै सानसुमै साना जाखांबाय आरो खुसेर रोसिबो लोंबाय। जानायखौ देखायनाय जायासै। साना 10 टाका 10 टाकानि जाबाय। बाबुखौ लाना मोनफैबाय टिउसननिफ्राय मोनाबायानो 5टा जाबाय आरो। ओमफ्राय नै बाबुआ बिस्कुट लानानै फैदों बेखौनो बिसिगासिनो। दा जासिगोन आरो बियो बेगखौनो दोनाखै। दा मोनाबाय 5टा जाबाय नालाय 5टा जाबाथ' मोनायो। दा आरो दसे थाबानो मोनानि ओंखाम संनोनो जालायसिगोन। आं सानो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबाय जानांगौ। जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला अननानै लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो चेनेलाव जुदि गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। बिदिब्ला लोगोफोर लोगो मोनफिननोसै आरो मोनसे गोदान ब्लगाव। गोजोननाय थाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। बाय बाय।